Abang mandi? Abang bak bro? Itu loh ini. Pak. Pak. Halo, sudah belum? Miyani barhangkaya ma bosta kalam kelgupur naide ses bakhriनि अबस्थाया बिदि खालामलांबाय नै थिङा अहा गोलैना दंहैयो नायदो लोगोफोर नायदो नै थिं मियानि बारहुंखाया नै बिदि अबस्था खालामबाय गासै टिनफोरखौ माने बिर होनानै लांबाय नै थिं गोलैना दङ नै थिं बिलाहि माबाफोराबो आलाय सिलाय जाना दङ नै बिथिं ओमफ्राय नै थिं अबस्था गाज्रि पुरा अबस्था गाज्रि एकदम जेरैथिंबो माने टिनफोरा गोलैना दङ नै बिरनानै लांबाय मिया इथिं बाख्रियाबो जोंनि फारसेथिंनि टिना गैलिया दा माबा खालामनानै एसे ट्रिपाल होनानै हरसे बिदि लाखिबाय ओमफ्राय माया माने अखा सिनानै अबस्था गैया दा दिहुननो नागिरबाय थादों नै बिदि अबस्था आरो बिथिंबो जोंनि न'आ एकदम माने बिराद दुखुनांथाव आरो एबाराव बिदि अबस्था जाबाय आरो जोंनि न'आ नै बेबायदि आरो टिनफोरा सब गैलिया आरो नै बिथिंबो सब बिरलांबाय आरो मियानि बारहुंखायावनो ओमफ्राय आयं लाहानिबो न'खौ माबा खालामबाय सिफायबाय जेबो गैया अबस्था गैया नै बिथिंबो हा नै बिथिं जोंनि माबायाबो गोलैना थाबाय नै बेबायदि अबस्थानि एकदम गाज्रिथार आरो माने मियानि बारा बेनि थाखाय बिराद दुखुनांथाव जादों ओमफ्राय आरो नै जाहानि न' खाथियावनो सानि एकदम अबस्था गैया माने एकदम गायला जिला ओमफ्राय थालिर बिफांफोरानो गोलैजोबनानै अबस्था गैया जाना दङ लामायानो ब्लक जाना दंमोन एसे थालिर बिफांखौ माबा हानानै होनायावसो लामाया खुला जाबाय आरो लामाया टटेलि ब्लक जाना दंमोन मियानिफ्राय नै बेबायदि बिदि आरो नै बिसानि अबस्थाया नायदो सानिबो एकदम न'खरनि मानसिफोरा खारनांगौ जादों जों बेयाव थायाखै आरो बिसोरो एकदम माने गायला जिला जाजोब्बाय आरो नै बेबायदि ओमफ्राय नै जाहानि मुनुआ बिसानि आयंआ होनाय गस्लाखौ गानना लादों बेयो आयंनि गस्लाखौनो खुलिया आरो बेखौनो गानगासिनो दङ आरो बे दा बेबायदि फुंनिफ्रायनो आधालानि खामानियाव बेस्थ' जानांदों आरो जोंबो नै बेबायदि आरो मादिनानि बिमाया बाजैया माइ दिहुनबाय थादों ধানখিনি গুচাব লাগিব মা কেনেকৈ কৰিছিলি তুমি এতিয়া কেনেকৈ কৰিছিলি হে কেনেকৈ কৰিছিলি না কেনেকৈ কৰিছিলি মা এতিয়া কৰাটো কেনেকৈ কৰিছিলি আৰু একবাৰ কৰি দেখাও এইবিলাক থলোগে सब दिहुनजोबनांगोन आरो दा माइफोरखौ दिहुननानै
एसे सान्दुंआव फोराननानैसो आरो खनसे टिनखौ लगायनानैसो बेयाव सुनो हागोन आरो बाख्रियाव दा बेबायदि अबस्था खालामबाय Mama. Bubuk apa? Kya हुआ? ले paket rupiah kok purbu. Oh, itu diri kia sih. Salah dos saya beli kau, kia kau. Dia ini apa tadi dia ya bekal aja sih ini. Tak arah kau pun kuri kile tapi ini man sulit tu logo duduk tu apa laga hoy. Ami बहुत बार सुने. Time tu dah mana kia kau? Ayo balik pulang udah aja. Kita sini tu dia amuni kore doktor ahi napa. Allah laga kau tak nutup ya. Kata ada mana? Rudi sini. Hai sana. Kau tak kau? Oh, tak kau ni ke? Gaga. Ano tak? Gaga. Apa ni ke? Mulai mah kalau kem. Ulazim masih sudi. Nakwa. Dangerous mal. Orang lebih kan dia. Iya. Gimana? Halo. Oh. Ibu free asan ya? Pak, kamu lagi siapa sih tu? Aha kori. Oh ya, ini bisa sih. Pizza kini rudo di kita ni muta ni sunke. Eke tanah le jadi gol ke. Hei Maya. Mak saya bin hila balak sil hiyo. Ini ni makan apa tu anda? Hei bin hiyo su. Para hapani be mata kaman hu. Hey. Is কি ভাল লাগছে তাৰ আজি কি ভাল লাগছে আমাৰ ধুনো দে খুচকাৰি ফুৰিছে বাবা কি? Sisi আছে জানো Sisi.
চিচি কৰবা তাতে চিচি নকৰে নহয় ইফালে যা এইখিনি কৰ ইফালে যা ইফালে চিচি কৰ চলাখন দাঙি ল চলা দাংচি চিচি কৰব দে চিচি দি মই দুখ আছোৱে এইটো বনাব এই মাছ লাগব হা কাপোৰ দিলেই হ'ল এই আমুনু কি দিছা তুমি পাপাক কি দিছা তুমি মাছ দিছা তুমি পাপাক কি দিছা মাছ দিছা দি পাপাক ল বুলি ক পাপাক দি এই মাছ দি আছে মুনুৱে মাছ দি আছে লগ নাপাং নহয় লগ নাপাং দেই এই बिफाखौ मास्क होबाय थादों मुनुआ माबा गगा नाङोना मा थुला हाबबा नायदो मा अबस्था जाबाय मुनु তুমি ঠান লাৰবা নেকি দে লাৰ ৰৈ নাই দি লাৰ টান ইটা ইয়াতে আছে ইৰে দিম মই ইৰে গেল এইদিকে বান্ধি দিছে এটা বানটো খুলি দিলে হ'ল হয় এখন তুই যাবা নৰব প্লেটা থাক দে পিছে সিস্টেম কৰি अख्रां थिं नायदो आरो हासिगोनसो अखाया दिनैबो मा बारे बारे अखा हाबाय थायो इमान दिन जाबाय प्राय 20 दिनसो जाबायनो अखानो हागासिनो दङ बे माने बेबाराव बैसागोआ मा खामगोन मिथिला आरो ओइया मुनु थायासे मुनु बा थानलासा তুমি थानलासा Mayo di angko mana bunuh dia harus di Papa Max tu uठा Papa kod papa papa kale papa kale Papa kod ma Sasi phale Papa kod Uporot Max kod pindhe ma Max kod pindhe Kun pindhe Max kan ha Dunu Max kan kod pindhe ha Max tu kod pindhe ma Singi dila dekhun tumi Ses Hol deh Ming bay Lai jang Nei bidi jabai ro घटनाया सायाव ता माने जों लोगो लोगो बे फार्स्टआव अखा हायाखैमोन ना माने ओइ बेखिना फारसेथिंनिया गासैबो बिरलांबाय हाबाजोंनो बिरलांबाय सां गोसामोन ओमफ्राय लोगो लोगो बेवहाय माबाखौ बेहा पलिथिन दंमोन पलिथिनजों बेखौ खोबना होबाय आरो बेखिनाखौ गासैखौबो खोबना होबाय ओमफ्राय बे साइडआव थिं होबाय आरो बे साइडआव थिं होबाय बिदि ओमफ्राय बे अखाया गानाय लोगो लोगो बारा
बारहुंखा आरो अखाया गानाय लोगो लोगो बेवहाय जोङो सायावहाय बे तिरपालखौ होबाय आरो खानानै दोनबाय हराव आरो अबयसे अखा हायासै बेखाय बासिबाय आरो बेसिम नाय बेसिम बे ससेसिम दै हाबदों बे साइडआव जामान थिंनि दैयाहाय बोहैना फैनाय बेखाय बेवहाय जमा जाना थाबाय दैया बेबायदि बिदि जादों आरो हा এইটো সোনকালে আহিলে মানে বান্ধি এনে কিবা কৰা পৰা গেল হয় बिदि जाबाय आरो बेखिनिखौ दिहुनबाय दा ओंखारनोसै मानसि फैगासिनो दङ थिंखौ दा खानायनि उनावसो दा रेहाय मोनगोन आरो दे ओंखारलांनि रावबायनिफ्राय Yeah. Asli. Fui, singa fui. Ngombai. ओइलाय हाख्रियाव गाखोनानै एकदम माने मेंनानै दै लोंबाय थादों सासेया बिराद मेंबायनो बेसरा बिराद हांथोनो थोनो मोनदोंना मेंबाय जाबाय दे एकदम गुटेखिनि लैल' हाखार जाबाव नै खासेया मोसानो थांगोन स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायनायनि थाखाय साबायखर बावहरबाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोननाय आसा खालामनानै बेखिनियाव दोनथ'बाय